आं बिसिनि 17 बोसोर सलायबोनायखौ आं नुखाबाय बिराद गाज्रि रोखोमै सलायबोदों आरो दादागिरि बायदिसिना सलायो बिसिनावहाय बेफोरबायदि आरो आं दा ओंखायनो मोजां मोना आंखौ बे मिटिङाव लांनानै आं मिटिंखौबो खिथाया आरो इउपिपिएलनि ना बिपिएफनि आंखौ बाहाय थांनानै नायहोबाय नै बिपिएफनि मिटिं फट' खेबनांगौब्रा फट' खेबनांगौ लिडारफोरनि खाथियावहाय एसे दर्शन जाहैनांगौ अब्लासो नोंखौ सिनायगोन ना होननानै आंखौ एकदम आखायाव हमनानै बोलांनानै बे रबिराम बिपिएफ लिडारनि खाथियावहाय फसंहैबाय जेन बिसिनि फैनाय साइज बायसा मालानिबा रिन जाखानानै थानायसो दिनै हरनो हायाबा सालाखौ हमख्रामबाबो लानानै थांनाय बिसोर एकदम आंखौ ओरैबारि बेंथायो आरो आमफ्राय दाना एकदम जबरदस्ति आंखौ गान होनानै गावसिनि बाइकआव गाखोहोनानै एकदम बिराद स्पिडै सालायलांबाय आमफ्राय दाना मिटिङाव थांनानै नुहैबाय आङो बिपिएफनि हिसाबै नोंगौ फैदों फैनाया 19 थारिखनि 3टा टाइम समाव बिसोर फैदों साथाम 3टा 4टा साथाम फैदों सानैया गामि खाथिनिखा सासेया कुन्द बसुमतारी सासेया बुलेट बसुमतारी सासेया बहरनोगोरनिनो आं सिनायाबो नुफेराबो बे मानसिखौ दिनैसिमबो दा बिसोरो फैनानै जों गाद्रा गुद्रा न'खरनि खामानि मावबाय थानाय समावनो फैनानै बिदिनो बुंफैयो आरो थौ थांनांगौ मिटिङाव थांनांगौ मिटिं मानि मिटिं जोंनि मिटिं जोंनि नालाय आं मानो थांनांगौ नोंसिनि मिटिङावलाय जोंहा आलदा जुदा नोंस्रा जुदा जोंहा आलदा मानो थांनांगौ होनबाय आङो बिदिनो थाङा नागारा खालामो बोरायखौ एकदम नारसिनबाय थाबाय बे समावनो आङो खारखोमायो आंनि न'आव मेम्बारबो दंफैयोमोन बे मेम्बाराबो मोखां सोम जानानै थांबाय आं मेम्बारजों खिबु थांफायो बेनावनो आङो बिसोरो लाना थांजासे आङो बिनि न'आवनो थाखोमाहैयो नङाबा आंखौबो नारसिनो लांनो थाखाय जेन बिसिनि फैनाय साइज बायसा मालानिबा रिन जाखानानै थानायसो दिनै हरनो हायाबा सालाखौ हमख्रामबाबो लानानै थांनाय बेबायदिसिम साइज खालामफैदों बिसोरो दा आं मा बुंबावनो जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोखौ दिनैनिफ्राय बेबायदि दाखालामथों नैबे न'खर बायदि दाखालामथों आं बेखौनो जोंनि आइ आफा बिब' बिनानावफोरनिसिम खावलायो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्रायबो जाहाथे जोंनि न'खर बायदि दाखालामजाथों जिबनावबो आच्छा आं दा बुंनो थाखाय आखायाव लानाय जाबाय आंखौहाय मंगलबार दिन बेलासिनि बिनि 4टासो टाइमावहाय आं न'खरावहाय न'खरनि खामानि दामानि मावबाय थानाय समावहाय आंखौ एकदम गामिनिनो सासे आरो एसे गामि खाथिनिफ्राय सासेबाव कुन्द बसुमतारी बुलेट बसुमतारी ओमफ्राय बेजों लोगोसे सासेखौ आङो मिन्थिनो मोना मानसिफ्रा होनदों बहरनोगोरनि होननानै दा बिसोरो एदिनखालि आंनि न'आव हाबफैनानै आंखौ ओरैबायदि माने उसुबिदा खालामफैबाय आरो मिटिं खिथादों गावसिनि थाफ्लाजरायाव मिटिं दं होननानै आच्छा मानि मिटिं आंथ' मिथिया माया आं थांनो हाया होनना बुंदों आङो दे नों गानल'ब्रा थौ नों गानल' मिटिं दं दा थांबा मिथिगोन नोङो जाबाय आरो ओमफ्राय दाना आंखौ बिदि होननानै गानखि गान आंबो गाना होमबालाय थौ गानाब्ला जायगानि मिटिं गामियानिनो मिटिंखा ओरैनो गामसा गाननानै थौ जेबो उसुबिदा गैया जाबाय आरो बिसोर होद लासिं सिं बिदि थांजाबायो नामा फाग्लानो आं दस्रानि मानसि दस्रा पार्टिनि ओमफ्राय नोंसोर दस्रानि बाहाय थाङोब्ला आं मा जागोन बे आंनि गिलु फालु पार्टिनि मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोनगोन मागोन आं बाव नुजाहैनो हायाना होनना बुंबाय आङो थौले अबेबा एसे साइडफ्राव थानानै खोनासङै नोङो जाबावबाय आरो आंखौहाय अब्लाबो दाना आं थाङा होननानै एसे साइड जालाबायनो नागिरब्ला बिदिनो आंखौ एकदम उसुबिदा खालामो आरो थांफायो न' सिङाव हाबबाबो हाबफानो नागिरो आरो एसे साइडजों खारनो नागिरबा आरो थांफायो साथामखा नालाय मानसिफ्राबो बिसोर एकदम आंखौ ओरैबारि बेंथायो आरो ओमफ्राय दाना एकदम जबरदस्ति आंखौ गान होनानै गावसिनि बाइकआव गाखोहोनानै एकदम बिराद स्पिडै सालायलांनानै दाना मिटिङावहाय लांबाय आरो मिटिङा थाफ्लाजरा होनना बुङो 2 नाम्बार थाफ्लाजरा बेवहाय जादों आरो ओमफ्राय दाना मिटिङाव थांनानै नुहैबाय आङो बिपिएफनि मिटिं बे रबिराम लिडारा बिदिनो लेक्सार बायदिसिना होगासिनो दं आरो ओमफ्राय आङो खोनानानै एसे
मिटिंनि साइडआवहाय गारि थारि दोननाय दङ बे साइडआवहाय आं थानानै सिरि थाखोमादोंमोन आरो दाना बै आंखौ लांग्राफ्रा आंखौ खेल खालामना दंगासिनो दं हाब नोङो बाहाय थानानै जाया फट' खेबनांगौब्रा फट' खेबनांगौ लिडारफोरनि खाथियावहाय एसे दर्शन जाहैनांगौ अब्लासो नोंखौ सिनायगोन ना होननानै आंखौ एकदम आखाइयाव हमनानै बोलांनानै बे रबिराम BPF लिडारनि खाथियावहाय फसंहैबाय फसंहैनानै बे माला गानहोलायनानै फट' खेबबाय आरो बिदि आंखौ जबरदस्ति खालामदों जबरदस्ति लांनानै बिथांमोना जगदान खालामहैदों औ दा नोंथाङा मा बुंहरनो सानो बिथांमोननिसिम औ आंथ' गामि हिसाबै आं बे सासेयाबो गामिनिखा आं जेबो सानला आरो जा खालामबाय जेनेबा दिनैनिफ्राय बेफोरबायदिसिम दाखालामसै आरो मालाबाबो आंजों बिदि पार्टि बायदिसिनानि सोमोन्दैबो रायलाया गामि हिसाबै लामा सामा लोगो मोनबा एसे माबा माबि सोंला लाङो आरो माबा माबि बहा थांदों मा खालामदों मादों बेबायदिल' होनलाबायो आरो ओमफ्राय आंथ' आगोलनिफ्रायनो आं जेरावनाखि नै दा जोंहा UPPL आव दङ आं बेखौथ' मोजां मोनखायो औ आं बिसिनि 17 बोसोर सलायबोनायखौ आं नुखाबाय बिराद गाज्रि रोखोमै सलायबोदों आरो दादागिरि बायदिसिना सलायो बिसिनावहाय बेफोरबायदि आरो आं दा ओंखायनो मोजां मोना आंखौ बे मिटिङाव लांनानै आं मिटिंखौबो खिथाया आरो UPPL नि ना BPF नि आंखौ बाहाय थांनानै नायहोबाय नै BPF नि मिटिं बेबायदि आरो दा नोंथाङा UPPLखौनो सापर्ट होगोन आं UPPL आव दङ UPPL आव आङो एकदम सापर्ट आरो बेनो नोंथांनि मुङा मुङा आंना रुपेन्द्र बसुमतारी